खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव मोनसे गेदेर खौरां मिरु सरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गोदान बोसोराव मोनसे गोजोनथाव खौरां 7 पे कमिसननि थाखाय गोदान आपडेट लानानै फैदों। गोदान बोसोराव सरखारि साख्रि आवलाफोरनि डिएआ बांगोन। गोदान बोसोरनि एबा 2025 मायथाइनि जानुवारि दानाव डिएआ बांनो हागौ। बेजों 1 कौटिनिबो बांसिन मावख'गिरि आरो पेन्सन मोनगिरिफोरा मुलाम्फा जागोन। एआईसीपीआई इंडेक्सनि अनजिमा बायदिब्ला मिरु सरखारनि साख्रि आवलाफोरनि डिएआ 3% बांगोन आरो आथिखालनि ट्रेन्डफोरनि बायदिब्ला जानुवारि दानाव मावफारियाफोरनि डिएआ 56% बांनो हागौ। एआईसीपीआई इंडेक्सआ अक्ट'बर दानाव बांदोंमोन, नाथाय नभेम्बर आरो डिसेम्बरावनो ट्रेन्डनि बेलायावबो डिएआ 3% जौगानायखौ दिन्थिबोदों। दासिमाव एआईसीपीआई इंडेक्सआ 2024 मायथाइनि जुलाइ, आगस्त, सेप्तेम्बर आरो अक्ट'बर दाननि अनजिमाखौ फोसावबाय। जुलाइआव बे अनजिमाया 142.7 मोन, जाय डिए स्करखौ 53.64 सिम लांदोंमोन। आगस्त दानाव इंडेक्सआ 142.6 आरो डिएआ 53.95 मोन आरो सेप्तेम्बर दानाव 143.3 आरो डिए स्करा 54.49 मोन। अक्ट'बर दानाव इंडेक्सआ 144.5 आरो डिएआ 55.5 मोन। आथिखालनि डिए हारा 53% आरो बे जुलाइ 2024 मायथाइनिफ्राय गोहोम गोग्लैदों। मिरु सरकारा 6 दाननि उनाव डिए फोसावदों। 2024 मायथाइनि जुलाइ दानाव 3% बांनायनि उनाव 2025 मायथाइनि जानुवारि दानाव 3% बांनो हागौ। मिरु सरकारनि साख्रि आवलाफोरनि थाखाय गोदान डिएआ 2025 मायथाइनि जानुवारि दानाव गोहोम गोग्लैगोन। बबेखानि बेखौ 2025 मायथाइनि मार्च दानाव फोसावनाय जागोन।